लटारि होननानै जायखौ बयबो मिथियो बेखौ जों फैबाय थानाय 2025 मायथाइनि जानुवारिनि 22 अक्ट'आव लानो थाखाय थि खालामनाय जादों आरो बेनिनो कुपन बेखेवनायखौ जों थांनाय 28 आगस्ट'आव जोङो मावफुंबाय आरो बे जोंनि बे बराद-थिनाय गेलेनाय बेखौ जोङो गाहायै गंनै स्कुल जाय स्कुलखौ जोङो सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुल होननानै जों मिथियो जायहा रौथायाव दङ आरो गंसेया आलारि एकाडेमि जायहा दैफांनि नोलोबारियाव दङ। बे गंनै स्कुलखौ जोङो फोगोमनो थाखाय बेनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ गोगोम खालामनो आरो सोलोंथाइनि माखासे राहाफोरखौ जोङो गाहाम खालामनो थाखाय बेखौ होनाय जादों गिबियै। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बे अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव गंसे 24/7 बेबादि सार्भिसनि जोङो गंसे एम्बुलेन्स जोङो डनेट खालामनो नागिरदों आरो लोगोसे स्वर्गरथ होननानै जायखौ मिथियो फार्स्ट भेन थैनाय सहखौ लांनाय लाबोनाय खालामनाय बेबायदि गारि आरो बेजोंनो लोगोसे जोङो मोनसे थांखि लाबावदों जे जोंहा एक्स एनडिएफिफोर जायफोर एक्स एनडिएफिफ्रा दिनैसिम बेबादि जोबथेसालियाव जोबजानानै दङ बे न'खरफोरनोबो जोङो बे लटारिनिफ्राय जेसेबां बेबादिनो माखासे रां थालांगोन बेबादि जों न'खरफोरनोबो जों अनसुंथाइ होनो थाखाय जोङो थांखि लादों। गाहायै बे थांखि लानानै जों बेखौ मावफुंनो लानाय जादों आरो बेनिनो जायनि बेखेवनाय हाबाफारिया दाखालि जानानै थांबाय आरो दिनै जोङो बे जोंनि अदालगुरियाव नैबे अदालगुरि टु टंला रडनि नैबे गलमा चकनिफ्राय आधा किल'मिटारसो डिसटेन्सआव सोनाबथिंजाय जोङो नैबे हेड अफिसखौ जोङो दिनै बेखेवदों। बेयो जाहैबाय अल आसामनि गेजेराव बे जोंनि हेड अफिस। जोंहा अल आसामाव बेबादि गुबुन गुबुन अफिस थागोन आरो अल आसाम बेसिसाव जोङो बे खेलखौ होनाय जादों आरो बेबादिनो दाब दाब जायगायाव जों बेबादि अफिसखौ खालामनाय जादों। बे अफिसफोरनिनो जोंहा नैबे देरसिन अफिस। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा जोंनि बे बराद-थिनाय गेलेनाय थामहिनबा लटारिनि लाकि ड्र' कुपनखौ जाय बिथांमोनहा लानो हास्थायदों बिथांमोनहा जोंनाव नैबे स्क्रिनाव होनाय मोननै नाम्बाराव नोंथांमोनहा जगाजग खालामनानै जोंनिफ्राय बेखौ जिखुनु समावनो जोंनिफ्राय लानानै थांनो हागोन। थामहिनबा जायफ्रा जोंनि खाथियाव दङ बिथांमोनहा जोंनिसिम फैनानै बेवहाय सावरायफैनो हागोन आरो बांसिनै जोंनि बे बराद-थिनाय गेलेनायनि सायाव गुवारसिनै मिथिनो थाखायबो नोंथांमोना जोंजों बेबादि बेवहाय लोगो हमफैनानै सावरायज्लायनो हागोन। आंनिफ्राय रायजो राजानिसिम बेखौनो मिथिहोनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।